गुसिंग्रा जावगासिनो नै बिथाङा गुसिंग्रा बेखौ दिहुननो हागोन ना नायनो रादि दहायनिखौथ' मासे खोमा खाबायानो दैमायाव दं नै दैमायाव सैमा खुरखौ खुरदों दे सिखारखो ओइ थिनिस खोमायो गैया गन माबानाय ओइ मोनमारबाय नै गुसिंग्रा आरो नायो हाया होनना बुंदोंमोन ना राजा गुसिंग्रा रायो राजा गुसिंग्रा बोरै बे मा बुथारखो राजा गुसिंग्रा राजा गुसिंग्रा मा होनो इखो राजायानो जाया आरो होमबा गुसिंग्रा गोदोर बे गुसिंग्रा दुहुनथारदो बिथाङानो एकदम सैमाया बायनि आखाइदों एन्जर आखाइदोंनो एन्जर खुरना जाहैयो आरो बे गुसिंग्रा बावसो